बे समाव गरेस्वरनिफ्राय मोनसे गिदिर आरो दुंहाव रादाब नंगौ थांनाय हराव गरेस्वराव मुस्लिम आरो बाङालि हारिनि सुबुंनि गेजेराव दुंहाव थासारिखौ जों बे समाव नुनो मोन्दों। गरेस्वर थानानि सिङाव थानाय रौमारि गामियाव जाय दुंहाव थासारिया गिबियाव मुस्लिम आरो बाङालिनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाग्रोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सा-स्नि सन्यासि सुबुंफोरखौ गाग्लोबदोंमोन मुस्लिम सुबुंफोरा। बेनि उनावनो बाङालि सुबुङा मुस्लिम सुबुंनि न'आव अर लागायना होयो होनना मिथिनो मोननाय जादों। जाउनाव मोननै हारिनि गेजेराव दुंहाव थासारिया सोमजिनो हमो। जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि आरएसएसनि सायाव मुस्लिम सुबुंनि न'आव अर सावनायनि गोख्रों अजद होदों मुस्लिम सुबुंफोरा। जाथायाव रागा जोंनाय सुबुंफोरा सान महम्मद आलीनि न'खौ सावनायजों लोगोसे गंसे बाइकखौबो सावना सेवहांगार खालामो। जाथायखौ मिरु खालामना पुलिस बिफाना दबथायनो नाजासेयावबो दबथायनो हायाखै आरो बे समाव जाथायनि सायाव पुलिस बिफाना नोजोर होगासिनो दं होनना बे समाव खौरां मोनबावनाय जादों। 이만 들어가자.